बर' फरायसा आफादनि आरो बर'नि गुबुन गुबुन माहारि आफादफ्राव बिबान लालांनाय सिनियर नोंथांमोन, आथिखालनि बिबानगिरि नोंथांमोन, बाहागो लानाय रायजो राजा नोंथांमोन आरो देंखोगिरि बिथांमोनजों लोगोसे बानजायनायाव बाहागो लानाय बानजायगिरि नोंथांमोन। आङो दिनै बे 5th जि एकर्ड डे बिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनोबो बावहरबाय। गिबि एकर्ड, नैथि एकर्ड आरो थामथि एकर्ड बे गासैबो बे गोरोबथा जाजासिम बर'नि जांख्रिथायाव बाहागो लानानै जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय, साफ्रोमबो मुंख्लंनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे जाय गेदेमाफ्रा बर' माहारिखौ सिबिलांबाय, दैदेनलांबाय, बिथांमोननोबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। आरो दिनैसिम बर' हारिनि गुबुन गुबुन हाबा मावनानै कन्ट्रिबिउसन होनानै जायफ्रा थांनानै दङ, बिथांमोननोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। दा बे समाव गोलाव बाथ्रा बुंनो आंबो सानाखै, नाथाय गुसुं गुसुं बुंब्लाबो एसे सम लागोन बायदि सानदों। गोबां बुंथिगिरिफोर दङमोन, बयबो बुंनो हानायमोनब्ला, खोनासंलायनो हानायमोनब्ला गोबाव सम गेपनि उनाव हयथ' बयबो एसे साननाय हनायफ्रा एक्सचेन्ज जागौमोन आरो आपडेट जालायनो हागौमोन। दा बे खाबुखौ होनायनि थाखाय आङो एबसुनि मिरु आफादखौ साबायखर बावदों। दिनै गोबां समनि उनाव बर' माहारिनि गासैबो माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ट्राइबेल संघखौ लाफानानै, UBPO खौ लाफानानै गासैखौबो हांख्रायनानै दिनै बेवहाय बुंलायनो, खोनासंलायनो जि मोनसे खाबु होदों, बेयो गमामायैनो आङो गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायदों। एसे आगोलाव बुंथिगिरि बिथांमोना माखासे बाथ्राफोरखौ गोसो सिंनि हास्थायनाय, लुबैनाय, मोन्दांथिफोरखौ गेबें रावजों फोरमायलांदों। हारि दानायनि बाथ्राया सानब्रबनाय, बुंब्रबनाय एबा माबा मोनसे लाब्रबनाय थांखिजों जायो होननानै आंनि गोसोआ फोथाया जादों जेसेबां सम थांदों। मानोना मोनसे हारिनि जौगानाय, हारिनि सोलायनाय, हारिनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ गोख्रों खालामनांगौआ मोनसे मोननै सेन्चुरि खामानि मावनांगौनि बाथ्रा। दा नैबे समाव बर' हारिनि जि गोलाव समनि जि जांख्रिथाय, बियो मुलुगनि गुबुन गुबुन जांख्रिथायफोरनि बबेबा नङा बबेबा एंगेलाव, बबेबा नङा बबेबा खनायाव इनफ्लुयेन्स एबा बिनि प्रभकेसन एबा बिनि एनकारेजमेन्ट जुदि दङब्ला, बे गासैबो बाथ्राफोरखौ लानानैनो बर' हारिया गावनि सेल्फ डिटारमिनेसनखौ लानानै, गाव हारि हिसाबै थांना थानायनि बाथ्राखौ लानानै जि मोनसे गोख्रों थांखि लानानै सोमावसारबोनो हादों, बियो मोनसे बर'नि गोदान जारिमिन। रायजो गोमाजानाय, राजा गोमाजानाय थासारिखौ जों बयबो जारिमिनाव फरायनानै मोनदों। नाथाय भारत उदांस्रि जानायनि उन आरो सिगांनि जि बाथ्राफोर, बै समखौ नायोब्ला जोंनि जि गिबि सिरिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों बाख्नायनांगोन। बै समाव गोबां बेले बेजे सोमजिदोंमोन। जोंल' नङा, गुबुन हारिफ्राबो रायजो गोमाजानाय, राजा गोमाजानाय, हादोर गोमाजानाय रायजोफोरनि गेजेराव गोबां बेले बेजे नुजादोंमोन। दा बेवहाय जाय जाय सांग्रां हारि, बिथांमोना गावनि गोनां गोनां बिथिंफोरखौ बुथुमनानै मोनसे थिरांथा लानानै गुबुन गुबुन लामाजों बिथांमोना सोमावसारबोनानै हाबा मावनानै हारि हिसाबै थांनानै थादों। भारत उदांस्रिनि सिगांनि समखिनिखौ नायोब्ला जोङो बिदिनो नुयो। नाथाय दिनै गोसो गोरबोआव थुलुंगानाय मोनो जे थांनाय 100 बोसोराव बर'आ मालाबाबो दैदेनगिरिनि आंखाल जाबोआखै, बर'आ मालाबाबो आफादफोरनि आंखाल जाबोआखै। जि समाव जेखौ नांगौ बेबायदि आफादा जोनोम जादों आरो जि समाव जेबायदि सोमावसारनाय नांगौ, बे सोमावसारनायखौबो हारियाव लाबोदों।
आरो बिनिनो फिथाइ महरै बै थांखिफोरनिनो मोनसे बाहागो महरै जोङो उनाव नुदों जे डेम'क्रेटिक सोमावसारनायनिफ्राय लानानै सिलाय लानानै सोमावसारनायसिम बर' हारिया आवगायबोदों। दा आंनि गुसेब मेलेमजों आरो गुसुं समनि मोनदांथिजों आङो बेखौनो बुङो जे मुलुगनि हारिफ्रा थांना थानो थाखाय जि लामाजों सोमावसारदों बे गासैबो सोमावसारनायनि जि एक्सारसाइज बेखौ थांनाय 35 बोसोरावनो बर'फ्रा खालामजोबदों। दा ओंखायनो दिनै बर' थुनलाइ आफादनि हांखोनि सोमावसारनायनि जारिमिन, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पिटिसिनि 1967 निफ्राय खामानि मावबोनायनि जारिमिन, 1987 निफ्राय लानानै 2020 सिम एबसुनि, बिएलटिनि, एनडिपिनि गुबुन गुबुन लामाजों सोमावसारनायनि जारिमिन, बे मोनफ्रोमबो जारिमिनखौ जोङो लिरनायनि सम जाबाय। मानोना एसे आगोलाव जोंहा गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बुंदों आरो बिनि सिगाङाव जोंहा मानगोनां मन्त्रि बिथाङाबो बुंदों जे दिनैनि समा हाथियार लानानै सोमावसारनाय एबा फिजिकेल कनफ्लिक्टआव फैनायनि सम नङा। बेवहाय जोङो मेलेमजों दावहा नांनांगोन। सोरबाया साननो हानाय जे बिथांमोना दायो गादियाव जिरायना थानायखाय एनादार मुभमेन्टखौ लुबैयाखै। दा जुदि बोथोरा थिगबा, गासैबो थिगबा, मुभमेन्टनि स्पिरिटखौ जोंबो दायो लानानै दंबाय थायो। नाथाय सम मिथिया, बोथोर मिथिया सोमावसारनानै मुभमेन्ट खालामनानै हारिखौसो आन्दायहोनाय जागोन। आरो बिनि माखासे बिदिन्थिया दङ। सम थायोबा आङो मोनफा मोनफा बिदिन्थि होनानै बुंनो हायो। आरो आंनि बिजिरनायाव आं बेखौनो नुदों जे सोमावसारनाया गावहानो हारसिं मोनसे फिल'सफि सोमजिखायो। जोङो दैदेनगिरिफोरा मोनसे फिल'सफि लानानै, सान्थौ सानस्रि लानानै, मोनसे भिजन आरो भिजन लानानै सोमावसारो। नाथाय सोमावसारनाया गेजेर ससेयाव मोनसे गावबा हारसिंनो फिल'सफि सोरजिनानै लायो। बैखौ बुजिनो हायोबाथाय बे सोमावसारनाया मोनसे फिथाइ होयो। आरो बेखौ बुजिनो हायाबा सोमावसारनायाबो धंस जायो, हारियाबो धंस जायो। दिनै बर'आ वान अफ दि भाइब्रेन्ट कमिउनिटि भारतआव। मानो 30 बोसोराव नेनानै थायाखै, मोनथाम गोरोबथा खालामदों। आरो जाय हारिया जोंनिख्रुइ जौगानाय हारि होननानै सानो बिथांमोना मोनसे गोरोबथा खालामदों आरो बेखौनो इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय 30 बोसोर सोमावसारनो गोनां जादों। जुदि बिजिरनानै नायोबा, रुजुनानै नायोबा नुगोन। दा ओंखायनो जे दिनैनि समाव आं बेखौनो खावलायनो सानदों, जोङो मोनसे गोरोबथा खालामग्राया गुबुन मोनसे गोरोबथा खालामग्राखौ टारगेट खालामालासे, जों जुदि गिबि जेनेरेशननिफ्राय नेक्स्ट जेनेरेशनसिम एबा लास्ट जेनेरेशनसिम दिनैनि तारिखाव बुंनो थाङोबा जों जुदि कानेक्टिं दा डट्स खालामनो हायोबा अब्ला जोंनि हारियाव जेबो जेंना थानाय नङा। भलेन्टार फर्सआबो खामानि मावदों। बै समनि एबसुनि दैदेनगिरिफोर, आबोद, जेसेबां जि आफाद दङ बयबो खामानि मावदों। सेकेन्ड टाइमाव एनडिपि, बिएलटि, जेसेबां एबसुनि बयबो खामानि मावदों। बै समाव बिपिएससिबो दङमोन। बयबो खामानिखौ मावै मावै गिबि गोरोबथा खालामदों, नैथि गोरोबथा खालामदों, थामथि गोरोबथाबो खालामदों। आरो थामथि गोरोबथा खालामनाय समाव जिहेतु मोनसे पलिटिकेल मोनसे सेन्टार जानानै दङमोन, बे गोरोबथायाव जोंनि मानसिफ्रा सोरबा गोसो दङबाबो गोरोबथाखौ बाख्नायाखैमोन। एसे गोनो गोथोआव दङमोन। नाथाय मोनफ्रोमबो गोरोबथाया हारिनि थाखाय। साफा सानै सानस्लाबै मानसिफ्रा जेला ससियेल मिडियायाव बुङो, बहाबा बहाबा बुङो, बै बुंग्रा मानसिनि बेकग्राउन्डखौ बिजिरालासिनो जों मालाबा आन्दायफ्लांनो नागिरो जे बे मुभमेन्टआ, बे गोरोबथाफोरा गमामायैनो मोजां जायाखै नामा। सोरबा साजां रावजों बुंनानै होयो बे गोरोबथाया हारि फाननायनि गोरोबथा जादों, बे गोरोबथाया हारिखौ धंस खालामनायनि गोरोबथा जादों। लोगो लोगो जोङो आन्दायो, नंमारगौसो नामा होननानै। मानोना नों बे जांख्रिखांनायाव नों थैजों मोदोमजों गोथौयै हाबाखै। नों गासैबो फिल'सफिखौ बुजिनो नाजायाखै। भारतबर्षआ बोरै सोलियो। भारत हादोरा जेला उदांस्रि मोनो 1947 मायथाइयाव आरो 1950 मायथाइयाव जेब्ला जोंनि संबिजिदा गनायथि मोनो, कनस्टिटिउसना, बै समनिफ्राय जोंनि भारतआव जों जे मोनसे माहारि, जोंहा जे हारि हिसाबै मोनथाय दङ, राव थुनलाइ हारिमु सिनायथि गासैबो दङ, बे बाथ्राखौ भारतनि
संबिजितनि जायखौ प्रिएम्बल होननानै बुङो खुगा फोरनाय बेवहाय रोखायै बुंनायनि बादै जिखिनि क्लज दङ जिखिनि चेप्टारफोर दङ बेवहाय नोंखौ हारि हिसाबै थांना थानायखौ बारा एनकारेज खालामाखै बै खालिनिफ्राय नोङो सिटिजेन जाबाय आंबो सिटिजेन जाबाय नोगोरारि आं भटार जाबाय नोंबो भटार जाबाय दा भारतआव 17 जौनिख्रुइ बारा डायलेक्टसफोर रावारि फोलेरफोर दाबो दङ भारतआव नाथाय भारतनि मात्र 22 रावाल' दिनै मा होनो रिकगनिशन मोनदों भारतआव बै मानसिफ्रा भारतीय नङा नामा बै मानसिफ्राबो भारतीय बै मानसिफ्राबो भारतनिनो थागिबि नाथाय बे रावारि मानसिफ्रा दाबो रिकगनिशन मोनाखै बिथांमोननि आइडेन्टिटिया दाबो प्रोटेक्टेड जायाखै दिनै बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ आं मानो बाख्नायदों आङो जेब्ला सोमावसारबाय थानाय समाव गुबुन गुबुन हारिफोरखौ नायदों अब्ला नुदों जे 1 कोटि सुबुं अनजिमा थानाय हारि दङ नाथाय बिसोरनि रावा 80% थिसनजायाखै जोङो 15-20 लाख सुबुं अनजिमा थानाय हारिनि रावा 80% थिसनजादों अब्ला साननानै नाय बर' दैदेनगिरिफ्रा बेसेबां गोलावसिम सानहरनो हायो आरो बिनि थाखायनो दिनै एकमात्र नर्थ इस्टआव बर'आ मोनसे गोख्रों हारि महरै जों गसंथानो हादों खालि खोथाया बेल' जोंहा रायजो गैया रायजो गैयैया जोंखौ बर'फोरखौ हमथानानै दोननो हायाखै दिनै मालायफ्रा जेसेबां पद्मश्री मोनदों जोंनियाबो बिसिनि पद्मश्री मोनदों सोरबा सोरबा हारियाथ' दाबो सासेबो पद्मश्री मोनाखै मालाया बेसेबां साहित्य एकाडेमि मोनदों जोंनियाबो बिनिख्रुइ उनाव जागायनानैबो गोबां साहित्य एकाडेमि मोनबाय मालायफ्रा बेसेबां इउनिभार्सिटिफ्राव स्कलार ओंखारदों जोंहाबो दाबो साफा सानैबाबो फरेन इउनिभार्सिटिफ्राव स्कलारफोर ओंखारदों खुनु मोनसे जिनिसाव फासयनानै थायाखै खुनु डिस्क्रिमिनेशननि गेजेरजोंबो जोंहा नेशनेल प्लेयार ओंखारदों जोंहा दिनै इन्टारनेशनेल लेभेलनि प्लेयारफोर दङ माखासे डिस्क्रिमिनेशननि थाखाय जोंनि खाबुखौ मोना दा ओंखायनो दिनैनि समाव बे बर' हारिनि जे थांनाय 30-40 बोसोरनि सोमावसारनाय बे 40 बोसोरा बारा गोलाव सम नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो गुबुन गुबुन हादोरनि जारिमिनखौ फरायो 300 बोसोर 600 बोसोर 500 बोसोर नांदों बिसोरो गावनि हारि आथिङाव गसंथानो थाखाय दा जोंनोबो बेखौ नांगोन नाथाय भारतआव मा जाबाय बे कमिउनिटि लाइनाव माहारिनि लाइनाव जिहेतु भारतनि संबिधानाव जोंखौ एनकारेज खालामाखै केटेगरिकेलि एसटी एससी ओबीसी होननानै जोंखौ भारतनि संबिधाना जायगा होदों हारि हिसाबै जोंनो जायगा होआखै नंखायनो बे बिथिङाव जोङो स्ट्रागल खालामनो गोनां जादों जों दाख्लैबावै एसे आगोलाव डिपुटि चिफ बिथाङा बुंनाया भिजन डकुमेन्ट बरनदों बे भिजन डकुमेन्टआ सोरबा सोरबा सानगोन मालाय हारिफोरनो मानोथो भिजन डकुमेन्ट बरननानै होदों होननानै आमेरिका हादोरा मुलुगनि बयनिबो फिसा फिसा खोथाफोराबो आमेरिकानि नलेजाव थायो गुगोलाव दिनै मा नागिरनो अनला होननानै लिरबा बियो बर'नि ओंख्रि होननानै गुगोलाव फैगोन खुनु मोनसे जिनिस गैया जायनिखि गुगोलाव गैया सानोबा आसरित जायो माबायदि मोनखो गुगोलालाय बेखौ आंनि माबा मोनसे जिनिसखौ जुदि खानाय दोंसेखौ खेबनानै जुदि दायो एआइ आव होयोबा बिनि सायावबो स्टाडि खालामनानै बुंगोन बे खानाय होननानै मंगलियान मानसिनि खानाय होननानै ओंखारगोन दानो बियो दा दिनै नलेज इनफरमेशना टेक्न'लजिया बिसिम दावगालांबाय जों फासयनानै थानो हाया जों जेला सोमावसारबाय थादोंमोन गुबुन हारिया जौगानाय हारिफ्रा जोंनि लिडारफोरखौ इन्टारभिउ लायोमोन जोंखौबो लायोमोन आंखौबो लायोमोन आफादगिरि थानाय समाव किन्तु जों मिथियामोन बिथांमोना इन्टारभिउखौ मानो लादों जोंनि इन्टारभिउखौ लांनानै बिथांमोना गावसोरनि लेबरेटरियाव स्टाडि खालामो जे बिसोरो मा सानदों बिसोरनि मेलेमाव मा सोलिगासिनो दङ दा दिनै जोङो भिजन डकुमेन्ट बानायनाय लोगो लोगोनो मोनसे हारिनि सा 50 मानसिखौ इन्टारभिउ लादों आबादारिफोर फरायसाफोर इन्टेलेक्चुवेलफोर इडुकेशनिस्टफोर स्कलारफोर जों बयबो मिथिजोब्बाय जे सोर हारिनि गोसोआव मा साननाय दङ आरो बे हारिफ्राबो स्ट्रागल खालामगासिनो दङ बिनि गेजेराव जोंखौ बारना थांनो हानाय हारि गोबां गैया बर' हारिया दिनै बे थाखोआव दङ दा ओंखायनो जोङो दिनै सारा भारतनि थासारिखौ नाय आरो जोंनि बड'लेण्डनि थासारिखौ नाय आरो बर' हारिनि थासारिखौ नाय दिनैनि समा जाबाय निर्माणनि सम साफ्रोमबो सोमावसारगिरिया मोननै बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगौ बेखौ सासे भारतनिनो बेसेबा गोबावनि सासे रिभलुसनारि फिलसफार बिथाङा बुंदों संघर्ष आरो निर्माण
जेब्ला सासे मानसिया संघर्ष खालामनो ओंखारो सोमावसारनो ओंखारो जांख्रिखांनो ओंखारो आन्दलन खालामनो ओंखारो এই खालि बियो मोनसे खोथा गोसोआव लाखिनांगोन आंनि खामानिया नट अनलि संघर्ष आंनि खामानिया निर्माणबो जानांगोन नङाबा नोंनि संघर्षआ मिनिंलेस जागोन संघर्ष आरो निर्माण जाय थैलांबाय बिथ' थैलांबाय दिनै मुंख्लं जालांबाय किन्तु जाय थांनानै थाबाय बिसोरनि मेलेमाव जुदि कुनु डिजाइन गैया हारिखौ बोरैहाय जौगाहोगोन हारिखौ बोरैहाय दागोन जोंनि सोलोंथाइखौ बोरैहाय दागोन रांखान्थि समाजखान्थिखौ बोरै खालामगोन हारिमुखौ बोरै दागोन बिनि जुदि नोंनियाव जेबो डिजाइन गैयाबा नों अनलि संघर्ष खालामनानै निर्माण गैयाबा नोंनि संघर्षआ कुनु फिथाइ थायनाय नङा दा नंखायनो दिनैनि समाव संघर्षजों लोगोसे निर्माण फैनांगोन आरो दिनै जोंनि संघर्षआ गुबुन रोखोमनि संघर्षआव सफैबाय बियो निर्माणनि मोनसे संघर्ष दानायनि मोनसे संघर्ष दा नंखायनो नैबे समाव बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जि बिबानखौ बड'फाया होलांदों बेखौ आंनो होलाङाखै सोरबा इउजि ब्रह्म बिथांनो होलाङाखै सोरबा दिपेन बर' बिथांनो होलाङाखै बड'फाया जिहेतु बर' हारियाव उजिनाय सासे सानसुमै सासे इयुन नोजोर गोनां भिजनारि सासे दैदेनगिरिमोन बिथाङा सानसेनि नङा फैगौ 100-200 बोसोराव थांना थानायनि मोनसे डेस्टिनेशन गलखौ सेट खालामनानै होलांदों दा बेखौ जुदि नोंथाङा बावोबा एसे आगोलाव बुंनाय बायदि मानगोनां मन्त्रि बिथाङा जे बयबो दायो जोंनियाव कम्पिटिशन जादों जे सेक्रिफाइस खालामनाय सोदोबखौ लानानै आंबो सेक्रिफाइस खालामदों आंबो सेक्रिफाइस खालामदों आंबो सेक्रिफाइस खालामदों येस नोंबो सम होदों आंबो सम होदों आंहाबो मालाबा आफसुस जायो गोबां मानसि थैलांबाय आंबो थैलांनायमोनबा बै समाव हयथ' एसे आंबो मुंख्लं जागौमोनबा आंबो सान्थि मोनगौमोन थांना थाबाय जोङो दायो दा दिनै थांना थानायनि उनाव जों मा खालामगोन जाय खामानिखौ मावनो ओंखारदोंमोन बेखौ जोङो मावनांगोन आरो बे खामानिखौ सोरबा हारसिं हानाय नङा जोंनि गोबाङानो सानो जायो जे आंनो मा खामानि होनो आंनो मा खामानि होनो आंनो मा खामानि होनो you are not a simple common man you are a leader so नोंथाङाबो खामानिखौ बरननांगोन आंबो खामानिखौ बरननांगोन नोंबो खामानिखौ बरननांगोन आरो साफ्रोमबो मानसिया गुबुन गुबुन फिल्डआव एक्सपार्ट जाय जेराव जि एक्सपार्ट बेवहाय बियो ओंखारनानै खामानि मावनांगोन लिडार जानानै एमएलए जाबाल' आं एक्टिभ एमएलए नङाबा एक्टिभ नंला एमपि बासो आं एक्टिभ एमपि नङाबा एक्टिभ नंला एमएमसिएलए बा एक्टिभ नङाबा आं एक्टिभ नंला जुदि हारिनि बबेबा मोनसे आफादाव पजिशन दङबा आं एक्टिभ नङाबा आं एक्टिभ नंला बेबायदिबा जोंहा जेनेरेशन गेप जागोन आरो नोंथाङा अलरेडि हारिनि थाखाय ओंखारनानै गावनि बेसेन गोसा समखौ होखाबाय फरायनाया आद्रा जाबाय खामानि मावनाया आद्रा जाबाय गासैबो आद्रा जाबाय स' नोंथांनि जिउनि मोनसे पार्टआ अलरेडि बर' रिभलिउसनजों बर' सोमावसारनायजों जड़ित जाखाबाय दा नंखायनो बाखि समखिनिखौ न'खरजों लोगोसे समाज दानायखौ बोरैहाय जों आवगायलांगोन जों बेखौसो साननांगोन आरो जि ब्लेम गेम मोनसे सोलिबाय थायो हारियाव बियो सोरखौबा इन्डिभिजुअलखौबा सोरखौबा पलिटिकेलि लस खालामनो हागोन होननानै बेखौ दासान इन्डिभिजुअलि सोरबा धंस जालांनो हानाय नाथाय बेजों लोगोसे हारियाबो धंस जागोन आं आंनि बाथ्राखौ बुङाखै दिनै बर' हारियाव जायफ्रा जौसिन मासि लानानै माहारि आफादखौ दैदेनबोदों बिथांमोना गाव हारसिङैनो साफा साफा मोनफा मोनफा इन्स्टिट्युसन बायदि जायो दा बे इन्स्टिट्युसनखौ बोरैहाय हारिनि मोजांनि थाखाय बाहायो दा बैखौ जोङो दिनै साननांगौनि सम जादों आदारवाइज जानाय जेबो जानाय नङा दिनै जों काउन्सिल गभर्नमेन्टआव फैबाय काउन्सिल गभर्नमेन्टआ उइदाउट एनि मिशन आरो भिजन उइदाउट प्लान पलिसि सोलिगासिनो दङमोन इडुकेसनखौ मा खालामगोन एग्रिकालचारखौ मा खालामगोन ससियेल कालचारेल इस्युखौ जों बोरै आवगायहोगोन जोंनि सिनेमा बानायग्राफोरखौ जों बोरै मदद होगोन मेथाइ खनग्राफोरखौ बोरै मदद होगोन स्पर्ट्समेनफोरखौ बोरै मदद होगोन कुनु मोनसे मिशन भिजन प्लान पलिसि गैयामोन बे 4 बोसोराव गोलाव समनि सोमावसारनायनि मोनसे उपलब्धि जि मोनदांथि रियेलाइजेशन बेखौ लानानै मोनसे बाथ्राफोरखौ थिक खालामनाय जादों सोलोंथाइया केजि टु पिजि थिक जानांगोन नाथाय बेखौ सानसेयाव हानाय नङा बिनि थाखाय एसे सम लागोन बोसोरथाम गोब्राब खामानि मावनानै 1700 स्कुलखौ जोङो थिक खालामबाय दिनै टिचार एपइन्टमेन्ट होनांगोन दिनैनिफ्राय 8 मास सिगाङाव एसआइउ नांगौ होननानै लिरहरो 8 माससिम स्टेटनिफ्राय रिटार्न फैया दा बेखौ नार्भास जानानैथ' धरना होनो हानाय नङा खामानिखौ मावफुंनांगोन
दा नंखायनो जों मावनायनि उनाव मावगासिनो दङ, नाजागासिनो दङ जेसेबां बर' बिजोंनि फरायसालि दङ एटलिस्ट टिचारा भेकेन्ट थानाङा होननानै। दा बेखौ मोनसे मिशन लानानै खामानि मावदों। फोरोंगिरि गैया, 99 टिचारफोरखौबो एपइन्टमेन्ट होबाय। टेट पास जाना थानायफोरखौ जोङो एपइन्टमेन्ट होनो थाखाय माखासे पलिसिफोरखौ बानायबाय थादों जाहाथे मोजाङैनो जायो। मानोना साकरिखौल' होबा जानाय नङा, मोजां मानसियाबो मोननांगोन। आरो साकरिनि नामाव बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज दङ, बे जाबाय घुसनि कालचार, ब्राइब। आगोलफ्राव बे ब्राइबखौबो थिक खालामलांनांगोन। दा माल्टि फेसेट गुबुन गुबुन एंगेलजों जोङो स्ट्रागल खालामनो गोनां जादों। नाथाय दायो एजुकेशना साइन्स एजुकेशन, मेथ्स एजुकेशननिफ्राय लानानै टेक्निकेल एजुकेशन 7खन आईआईटी सोलिबाय थादोंमोन, दायो 11टा आईआईटी जाबाय। पलिटेक्निकआ मोजां सोलिदों, 2 मेडिकेल कलेज, 2 इउनिभार्सिटी, गाबोनो गंसे गोदान इउनिभार्सिटी अन्थाइ खाम्बा गायसनगोन क'क्राझाराव। माने क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ गाबोन अन्थाइ खाम्बा गायसनसिगोन इउनिभार्सिटीनि, बियो एनादार मोनसे एचिभमेन्ट। आरो गंसेबाव इउनिभार्सिटीनि नारसिनगासिनो दङ, सेन्ट्रेल इउनिभार्सिटी। जों सेन्ट्रेल इउनिभार्सिटी बिबाय, आगोलाव सिलचरा मोनबाय। जों सेन्ट्रेल इउनिभार्सिटी बिबाय, तेजपुरा मोनबाय। नाथाय दायो बुंदों जों जेरैखि जाया जोंनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटीखौ नांगौ। दा बिनि थाखाय मेकानिजम बानायगासिनो दङ। बे इनस्टिट्यूशन माखासेखौ बानायनानै लानांगोन। स्पर्ट्सनि थाखाय एकाडेमि बानायनांगोन। राव थुनलाइ हारिमुनि थाखाय थुनलाइ आफाद, एबसु बयबो खामानि मावगासिनो दङ। जोंहा गोबां लिरगिरि आफादफोर दङ। दिनै बेखौ जिआई टेगिं खालामनाया जोंनि गोलाव समनि मोनसे थांखिमोन। जोङो गभर्नमेन्टनिफ्राय 2 कोटी थाखा खरस खालामनानै जोंनि नाफामनिफ्राय, अनलानिफ्राय लानानै गासैखौबो जोङो जिआई टेगिं खालामजोब्बाय। दा बियो मोनसे सिकिउर्ड अबस्थायाव फैबाय। नाथाय जिआई टेगिंआनो जोबथा नङा। बेखौ जोङो मार्केटिं खालामनाय, बेखौ जोङो प्रटेक्शन होनाय, मालाया जाहाथे डुप्लिकेसी खालामनो हाया, बिनि थाखाय जोङो गोबां मानसि ओंखारनानै खामानि मावनांगोन। आरो काउन्सिल सरकारा जेसेबां हायो पेट्रनाइज होगोन, नाथाय जोंनो मेन पावार नांगोन बे बिथिङाव खामानि मावग्रा। बर' फिल्मखौ नायनो थाखाय हल गैयामोन, जों सिनेमा हलखौबो लुबाय। 7टा सिनेमा हल लुगासिनो दङ। दिनै मोनसेबो बिथिंखौ जोङो नागारनो थाखाय नाजायाखै। सुजित नार्जारी बिथांनि मुङाव 40टा अडिट'रियाम लुबाय, जाहाथे फार्स्ट मुंख्लंआ अरायसम जोंनि गेजेराव अमर जानानै थायो। माबा नङा माबा बिथांनि मुङाव जोङो डेडिकेट खालामनांगोन। जोङो बिर सिलागांनि मुङाव स्टेडियाम बानायगासिनो दङ, 40टा स्टेडियाम बानायनो थांगासिनो दङ। बिएलटिनि फाउन्डार चेयारमेनमोन। बांबुरगोरा एनडिपिनि फार्स्ट मुंख्लं, बिथांनि मुङावबो इयुथ सेन्टार लुनो थांगासिनो दङ माखासे जायगायाव। जोंहा कनकेश्वर नार्जारी बिथांनि मुङावबो जोङो माने स्पर्ट्स एक्सेलेन्स एवार्ड होदों जोङो दायो, जाहाथे बिथांमोना अमर जायो। बिनेश्वर ब्रह्मनि मुङाव 220टा नलेज सेन्टार बानायदों। बेबायदि साफ्रोमबो रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै जेसेबां गेदेमाफोर दङ बिथांमोनखौ जोङो हारिनि जाहाथे जातीयताबादजों खामानि मावग्रा मानसिफ्रा अमर जानानै थायो, बिनि थाखाय जोङो खामानि मावनायखौ स्टार्ट खालामदों। दा दिनैनि समाव जिखिनि बाथ्राफोरखौ आङो बुंदों जे बे मडेल बिटिआर मडेलखौ लानानैनो एबा बिटिसि मडेलखौ लानानैनो सारा भारतआव दिनै केम्पिं सोलिगासिनो दङ। सोरबा लिडारफ्रा, आगोलनि लिडारफ्रा बुंदों जे बिटिआरआव जेबो गैया। जों जेला गभर्नमेन्टजों सावरायदों, भारत संबिजितखौ फरायै लाइन टु लाइन नायदों जे जोंनो माबायदि जोंनो माने खुंथायखौ नांगौ, माबायदि एरेन्जमेन्टखौ नांगौ। जुदि बियो आलादा रायजो जायाब्ला जोंनि हा हु गासैखौबो रैखाथि होनो थाखाय 6 शिड्यूलानो जोंनिया जानांगौ। नाथाय बेवहाय मोननै टारगेटमोन। मोनसे जाबाय सिमाया बारायनांगौ। गोदो गोदायनि सिमाया संकष्ट सदियामोन। बे संकष्ट सदिया जायाब्ला दानि जि बिटिसिनि सिमा बेखौ इसेबाबो अरहोनो हायाबा इयुननि थाखाय जोंनि थाखाय उसुबिदा जागोन। बेखौ साननानै गहपुरसिम बिनि सिमाखौ, एबा गहपुर नङा सिमलुगुरिसिम बिनि सिमाखौ लानाय जादों। दा बेखौ मोनसे सिमा खाबाय, बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय जों हाबा मावनांगोन। बेखौ मोनसे सिमा खानानै दोनबाय। जोङो जेनेरेशनफ्रा बेखौ दायो नांलांनांगोन जे बेखिनिखौ जोंनो खालामनांगोन। 300 बोसोरनि उनाव जुदि इजराइलखौ मोनफुंनो हायोबा आरो दिनै इजराइलखौ लानानै जुदि मुलुगनि सबसे पावारफुल देश जानो हायोबा जों मानो हाया? जोंहा मायाव खम दङ? जोंबो हानांगोन। जोंनि मानसिफोरनियाव डेडिकेसन दङ, हार्ड वार्क खालामनो हानाय केपासिटि दङ, जोंबो हानांगोन। नाथाय जोंनि माखासे नेगेटिभ साइडफोरखौ जोङो एफा एफा जोङो नागारलांनांगोन। दा ओंखायनो दिनै
भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा फैनानै बड' महोत्सवआव बुंदों जे बर'फोरनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दङ होननानै। मिज'राम सुक्ति जानायाव बै समनि लालदेंगा बिथांमोना दिन्थिलांदों जे गोरोबथा खालामबाय। मिज'रामाव बिथांमोना गोबां खामानि मावबाय। दिनै सोलोंथायाव मिज'फ्रा गोबां जौगाबाय, गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबाय। बे गोरोबथानि उनाव हाथियार लानानै सोमावसारनाय जि रिभलिउसन, बियो बे बड'लेण्डनि जि गोरोबथा बोसोरबा एखेलगे सान्ति जानायखौ नुनानै दिनै सारा भारतनि मानसिफ्रा बुंदों जोंनोबो बे मडेलखौ नांगौ। लादाखनि मानसिफ्रा फैगासिनो दङ खनले खनले, जोंनोबो नांगौ। मणिपुरनिफ्रा बुंदों जोंनोबो बिटिआर बायदि मोनबानो जागोन। बयबो बिथांमोना बुंनो हमदों। दायो बेखौनो लानानै जोङो भारत सरकारखौ थांनाय गोरोबथायाव आरोबाव गासै 6टासो जोङो डिपार्टमेन्ट, किसुमान पार्शियेलि किसुमान फुल जों बिदोंमोन। दा बेखौ जोङो 125 एमेन्डमेन्टखौ नेगासिनो दङ। 125 एमेन्डमेन्टआव फाइनेन्सियेल पावार आरो गुबुन गुबुन पावारखौ होनायनि थाखाय जोङो बेवहाय दाबि दैखांदों आरो बियो फैगौ फेब्रुवारि दाननि जि पार्लियामेन्टआव प्रप'ज जानो गोनां पार्लियामेन्टआव बियो फैगोन होननानै भारत सरकारा जोंखौ बुंदों। दा दिनै सा सानजा भारतनि 10टा सिक्सिडल काउन्सिलखौ नागारनानै जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनैनि समाव जोंनि काउन्सिलखौ इ-गभर्नेन्सनिफ्राय लानानै डिजिटाइजेसननिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव जोङो दावगालांबाय। मानोना जोङो फासयनानै थानो नागिराखै। जोंनि टारगेटआ जाबाय जोङो गेरेमसा हारि जानांगौ। दा बेनिखायनो नैबे समाव जे जोंनि जि हारिनि खामानि मावनाय, आं सानो बेयो मोनसे गोथों लामाजों जोङो थांगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बर' माहारिनि जि माहारिबाद बेखौ लानानै बयबो सिन्था खालामदों। बे माहारिबादखौ जोङो अराय सम आनकमप्रमाइज भाबे लाखिबाय थानो हानांगोन। गुबुन हारिफ्राबो लाखिदों। नाथाय बै हारिफ्रा दिनै, माखासे हारिफ्रा दिनै गाव जेसेबां नाजाया मानो बिथांमोननि जि इम्युनिटि, बिथांमोननि जि शक्ति, बियो मोनसे लेभेलाव खमायलांबाय। जों रायजो जानाय हारिफोरखौ बोखांलांनो नागिरदों। नाथाय दिनैनिफ्राय 30, 40, 50 बोसोराव जों जायफोरजों खुंगिरिफोरजों रायजो जादोंमोन बिथांमोना जोंखौ गादबनानै दोननो नागिरदोंमोन। जों गावनो जिहेतु रिभलिउसन खालामनासो थांनानै थादों, स्ट्रागल खालामनासो थांनानै थादों। जों रायजो जानाय हारिफोरखौबो जोङो जुदि अननानै मोजाङै लांफानो हायोब्ला गाबोन समफोर जोंनि जि खामानिफोर मावनाय बिथांमोना जोंखौ मदद होगोन। आरो भारतआव दिनै नङा गाबोनो, मालाबा नङा मालाबा गोदान रायजोनि बाथ्राया फैफिनगोन। बेखौ लानानै सानगोन जे दिनै जोंबो राजखान्थि मोन्थाइखौ जिखिनिखौ मोनबाय, बियो मोनसे लामाजों आवगायगासिनो दङ। दिनै भारतनि गिदिर गिदिर अफिसारफ्रा बुंदों बे काउन्सिलखौ बेसेबां गोबाव सालायनो। 35 लाख पपुलेसन दङ मोनसे काउन्सिलाव। आरो नर्थ इस्ट इन्डियायाव गासै 8टा जि नर्थ इस्ट माने स्टेटफोर दङ। बिनि गेजेराव जोंनि सुबुं अनजिमाया 3थि, नाथाय बियो काउन्सिलसो। आसामा 1 नाम्बाराव, त्रिपुराया 2 नाम्बाराव आरो 3 नाम्बाराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जोङो 3 नाम्बाराव दङ। दिनै जि त्रिपुराया भारत सरकारनि फाइनेन्स कमिसननि रां मोनो, बिथांमोना 50,000 कौटिनि बारा मोनो। मेघालया जोंनिख्रुइ खम, सुबुं अनजिमाया 29 लाखल', बिथांमोनाबो जोंनिख्रुइ बारा मोनो। जोंनि ओनसोला दिनै रांखान्थियाव जेरैबायदि मोननांगौ बेखौ मोना। बिनि जाहोना गुबुन नङा, बिनि जाहोना जाबाय कन्स्टिटिउसनेल। मानोना फाइनेन्सियेल पावारा स्टेट आरो सेन्टारनि गेजेराव राननानै दोनदों। कुनु काउन्सिलनो फाइनेन्सियेल पावार होनायनि खोथा गैया। दा ओंखायनो भारत सरकार, आसाम सरकार बयबो जिहेतु जोंनि ओनसोल जौगानाय, जोंनि हारि जौगानाय, जोंनि हारिनि सिनायथि, थामोनथानि रैखाथि होनाय, बे गासैबो बाथ्राखौ लानानै बिथांमोना जोंनो 3 गोरोबथा खालामबाय। दिनै बिथांमोना जोंनि बे गोरोबथाफोरखौ मोगथां महर होनांगौआ जे बिथांमोननि बिबान, बेखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो मिथिगौ। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांजों खनले खनले लोगो मोननाय जायो। मालाबा बै समाव रायलायनाय जायो। अब्ला बिथाङा बेखौ बुङो जे बे काउन्सिलखौ लासै लासैनो माने मोर स्ट्रं खालामलांनांगोन होननानै। अमित शाह बिथाङा बुङो जे बे काउन्सिलनि जेसेबां जेंना दङ बेखौ 100% सल्भ खालामनांगोन। दा बेफोरखौ नायोबा दिनै नेशनेल लिडारफ्रा बे बाथ्राफोरखौ बुजिनाया आगोलनिख्रुइ दायो एसे क्लियार जासिनबाय। दा नैबे समाव मेनलि एसे आगोलाव बुंदों जे मार्टियारफोरनि बेलायाव गाबोन जिखिनि होगोन बेखिनिखौ होयोबा 630 मार्टियारा दिनै गासैबो एक्स ग्रेसियाखौ मोनगोन। रिहेबिलिटेसनखौथ' गोबाङानो मोनखाबाय।
एसे थालांदोंमोन बेखौबो थाबैनो मोनगोन केसनि बेलायाव अलरेडि बुंदों जे माखासे एनआइए केस दङ एनआइए केसफोरखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि बिथोनाव आसामनि हम कमिशनारा लाइजाम लिरदों भारत सरकारनो जे एनआइए केसफोरखौ रिटार्न खालामनांगौ स्टेटआव होननानै दा बिनि गेजेराव आईबी लेभेलाव हम लेभेलाव माने सावरायनाय जादों दिल्लीयाव जायफोर केसफोरनि नेचारखौ नायनानै जुदियोबा बे माखासे हाइनेस क्राइम माखासे केसखौ डिजल्भ खालामनो हायो नामा बिनि थाखाय बाथ्रा सावरायनाया सोलिगासिनो दङ नाथाय जिखिनि कनभिक्टेड बेवहाय जुडिशियरी प्रसेसखौ जोङो बाइपास खालामनो हाया दा बेवहाय जुडिशियरी प्रसेसजों थांगासिनो दङ पलिटिकेल लेभेलनि इन्टारफियारा बेसेबां लेभेलसिम जायो बेखौ लानानै जोङो सम सम जोंनि डिप्युटी चिफ बिथां जोंनि मन्त्रि बिथां जों बयबो रायलायो एमपि जे बेखौ बबे लेभेलसिम हायो आरो अलरेडि हम मिनिस्टारनो आङो बिथांनो खननै बुंबाय जे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जिखिनि दङ बिथांमोनखौबो रिलिज खालामनायनि बेबस्थायाव जों आवगायनांगौ होननानै दा बेवहाय माखासे केस दङ जि केसखौ लानानै दिनै आसामनि मानसिफ्राबो जोबोद गोरा दा बेफोरखौ लानानै जोङो सानदों नाथाय बेवहाय जोङो फासयनायनि बाथ्रा गैया जों आवगायलांबाय थागोन दा बर' कसारी काउन्सिला मोनसे जारिमिनारि जोङो मोनसे रायजोआव मोननै काउन्सिल जों मोननो हादों दा बे बर' कसारी काउन्सिलनि समष्टि बानायनाय बेवहाय इलेक्शन खालामनाय बेवहाय फान्ड होनाय बे बाथ्राफोरखौ लानानैबो खनले सावरायनाया जादों दा नंखायनो नैबे समाव बर' हारिया जोङो खौसे जानानै बिटिआरआवनो जा आसामावनो जा आवगायनायनि मोनसे सम फैदों जोङो गोखा गोखै मोजां गाज्रि नांलाय खमलाय जिमान जि खालामनांगौ थांनाय 30-40 बोसोराव खालामबाय नैबे समाव जों मेच्युरलि आवगायलांनायनि मोनसे सम फैदों आरो बेवहाय जोंनि माहारि आफादफोरनि गेजेराव इउनिटि एनी टाइम एनी सिचुएशन माहारि आफादफ्रा खौसेयै गसंथानाय आरो जोंनि हारिनि बाथ्राफोरखौ लानानै जोङो खोब डिप्ल'मेटिकेलि खामानिफोरखौ मावनो हानांगोन आरो सानै हयै आवगायनो हानांगोन दिनै मोनसे समाव 10 बोसोरनि थाखाय जोङो लकसभा एमपिखौ खोमानानै लादोंमोन बै समाव गोबाङानो सानदोंमोन जे जों लकसभानि एमपिखौ मोनफिननाय नङा नामा होननानै मानोना जोंहा भइसलेस जानानै दङमोन इन्डियान पार्लियामेन्टआव नाथाय गोजोद कायदा कौशलनि गेजेरजों जोङो जोंनि लकसभानि एमपिखौ जोङो मोनफिननो हाबाय जोंहा रायजो सभायावबो आगोलाव जेरै दङमोन दायो एमपिखौ मोनफिननो हाबाय आसाम एसेम्ब्लियावबो जोंहा भइस होनो थाखाय मानसि दङ दा नंखायनो जोंनि फिउचारा जि पलिटिकेल फिउचार जोंनि जि बर' माहारिनि फिउचार बेखौ लानानै खामानि मावनो मानसिया जेरावबो दंसै जोङो खौसे जानानै गुसु मेलेमजों सानै हयै खौसे जानानै आवगायलांनायनिल' सम जाय बिदा फंबायफ्रा दिनै जोङो रुलिं अपोजिशन जालायलायनानै दङ बिथांमोननि सायावबो जोंहा जेबो रिजार्वेशन गैया पलिटिक्सआव खोथाया दान्थे बिदान्थे जाखायो जों हरै थानाय समाव फंनै बारा बुंदोंमोन जानो हागौ बिथांमोननि एगेन्स्टआव जों ओरै फैनाय समाव बिथांमोना जोंनिख्रुइ फंनै बारा जोंखौ दिनै हयथ' क्रिटिसाइज खालामगोन दा बियो जोंनि जे बर' हारिनि गोलाव समनि रिभलिउसन बेवहाय जाहाथे गुबुन रोखोमनि इम्पेक्टआ गोग्लैया जों बेखौ नोजोर होनांगोन पलिटिक्सआव जोंहा डिबेट क्रिटिसिजम बेफोरो मोनसे पलिटिक्सनि पार्ट नाथाय बिदि होनानै जाय हारिया बिदा फंबाय नांलाय खमलाय जानानै एसेबां आगोमा बिदा फंबायनि जिउ गोमाबाय दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथैनानै लानांबाय बेबायदि मोनसे हारिया दिनै फैनानै नैबे टाइमाव जुदि रियेलाइज जायाबा उननि लामा हान्थिनांगौआ जोंहा जोबोद गोब्राब जागोन दिनै जोंनि रांखान्थिया आबादनि सायाव सोनारो गुबुन बिथिङाव सोनारो दा बेखौ जोङो मोनसे बयबो खौसे जानानै जोंनि इक'नमिखौ जोङो थिग खालामनांगोन जे नैबे रांखान्थिया नैबे लामाजों थांगोन होननानै दिनै भारतआव गोदान इन्डास्ट्रियेलाइजेशन फैदों आसामाव सेमिकन्डाक्टरनि थाउजेन्ड्स अफ करोड़नि इन्डास्ट्रि फैदों बेफोराव जोङो माबायदि लाब लानो हागोन भारत सरकारनि एक इट पलिसियाव जों माबायदि लाब लानो हागोन गुबुन जोंनि लकेल जि इन्डिजिनास इक'नमि दङ बेखौ जों बोरैहाय प्रिजार्भ खालामनो हागोन बे गासैबो बाथ्राफोरखौ साननांगोन जोङो दा नंखायनो जिखिनि गुबुन एंगेल दङ माहारिबाद माहारि दानाय माहारि रैखाथि माहारि जौगानाय माहारिनि गुबुन गोनां बिथिंफोरखौ दिनै मडार्नाइज खालामनानै नांगौ बायदि जों बाहायनाय आरो जोंनि आखल आखु दानायनिफ्राय लानानै जौ जुवाजोंनो गोबां जुजिबोनो गोनां जादोंमोन दिनै मोनसे मोजां थासारि फैहांदों जौ जुवा बन्द जानाय लोगो लोगोनो लेखा फरायनाया जोबोद मोजां थासारि फैदों रिजाल्टफ्रा मोजां जादों UPSC आव थांनाय बोसोराव गोबां मोनदों देग्लाय बोसोरनि निटआव जे थांखांनाय आनजाद जालांबाय बेवहाय बोसोरसेयावनो 50निख्रुइ बारा जोंनि बर' फरायसाया खेबसेयावनो
नीट पास खालामदों आरो मेडिकेलाव एडमिशन मोनदों बियो मोनसे बेसेबां गिदिर एचिभमेन्ट जोंनि थाखाय आरो बेफोरखौनो नोजोर होदोंमोन सोरबाया साननो हानाय सोरबा फरायदों मोनदों फरायाखै मोनाखै थासारिखौ मोजां लाखिनाया बेसेबा गिदिर मोनसे इम्पेक्ट बेखौ जोङो दायो बुजिनो हादों आरो सरकाराव थानानै आं जास्ट सरकारखौल' सालायनाय थाखा फैदों थाखा रानदों स्किम बानायदों बेवहाय आङो मजा लानाय इन्ट्रेस्ट लानाय मानसि नङा मोनफ्रोमबो बिथिंखौ आङो माइन्युटलि स्टाडि खालामदों जे बिनि फार साइटेड इमप्लिकेशना मा जागोन बेखौ लांनानै जोङो 10 बोसोराव मा जागोन 20 बोसोराव मा जागोन बबे लामाजों थांगोन दायो जोङो मोनसे निउ जेनेरेशन टिचार ट्रेनिं सेन्टार डिजाइन खालामगासिनो दङ दिनै दुबाइआ 50 बोसोर उनाव मा जागोन बिनि थाखाय मिउजियाम बानायदों नाथाय जों दिनै जुदि जोंनि दिनैनि जेनेरेशना फैगौ 40 50 60 बोसोराव मा जागोन बे बाथ्राखौ साननांगोन जोंनि फरायसाफ्रा CBSE आव फरायदों बिनि सिलेबासा मा सेबानि सिलेबासा मा जे इन्टारनेशनेल स्कुलनि सिलेबासा मा जे बेवहाय नायोबा दिनै प्राय 50% नि डिफारेन्सखौ नुयो दा सासे फरायसानि सायाव बेबायदि डिसक्रिमिनेसन जागासिनो दङ जों बिजोंखौ लानानै स्ट्रागल खालामनो गोनां जादों टिचार नांगौ मा नांगौ जिखिनि स्कुल सोलिदों बेवहाय जि सिलेबास बाहायदों बे सिलेबासा इन्टारनेशनेल स्कुलनि स्टुडेन्टनि सिलेबासनिफ्राय जोबोद गाहायाव दङ जों बेखौनो स्ट्रागल खालामनो गोनां जादों दा जों बोरैहाय दावगागोन दिनै गोदान गोदान कास्टमाइज कर्सफोरखौ इउनिभार्सिटिफ्राव कलेजफ्राव बाहायदों मोनसे साबजेक्टखौनो जोङो क्लास 6 मोनसे टपिकखौनो मोनसेखौनो जों क्लास 6 7 आव एसे राननानै जोंनि सिलेबासखौ बानायनानै फरायदों मालायफ्रा क्लास 6 7 8 निखौ ज' खालामनानै खेबसेयावनो फरायना पास खालामनानै आरोबाव गोदान आइडिया थांनानै फरायदों बेफोर कास्टमाइज दिनै जेरै कर्सफोरखौ जोङो जोंनि फरायसाफ्रा डिप्राइभ जानानै दङ दा नंखायनो बर' हारिनि मेलेमजिबि बर' हारिनि सानसुमै बर' हारिनि एकाडेमिशियान बर' हारिनि जेसेबां स्कलार्स बे गासिबो दिनै गावबा गावनि जायगायावनो खौसे जानानै बयबो नलेज इनपुट्सखौ होलायलायनानै बयबो गियाननि इनपुट्सखौ होलायलायनानै आइडिया आरो इनोभेशन जि इनोभेटिभ आइडियाफोरनि इनपुट्सखौ होलायलायनानै हारि दानायनि जि मोनसे एजेन्डा बेखौ जोङो क्लियार खालामनानै लांनांगोन दा नंखायनो मानगोनां बाहागो लागिरि नोंथांमोन बेवहाय बयबो लिडारफ्रानो दङ आं जिखिनि नुदों प्राय 70% आङो मोखांफोरखौ सिनायजोबदों दा बे लिडारफ्रानो दङ हिसाबै दिनै बियो साफ्रोमनिबो बिबान सरकाराव सोर दङ सोर गैया बे नङा आरो दिनैनि सरकारा 100% जोङो रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावनाय हारिनि एजेन्डाखौ लानानै खामानि मावनायाव कुनु 1% बो फासयनो नागिराखै खालि बबेबा आइनगत भाबे बबेबा माने पलिसिगत भाबे बबेबा मोनसे जिनिसा जुदि एसे डिले खालामनांगौबा नायनाय आगान होनांगौबा बेयाव होनाय जादों हा हुनि बाथ्राखौ लानानै गोबां बाथ्रा ओंखारदों कुनु हा हुनि बाथ्राखौ लानानै रावजोंबो कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया आइनानो बेखौ रोखा रोखा खालामदों नाथाय कमिउनिटि कनफ्लिक्ट जि कनफ्लिक्ट अफ इन्ट्रेस्ट होननानै बुङो हारि माहारिफोरनि गेजेराव कनफ्लिक्ट बे कनफ्लिक्टखौ फोजोबनो आप टु व्हाट एक्सटेन्ट जों आवगायलांनो हायो नायनो हायो बिजिरनो हायो बे खामानिफोरखौसो मावदों नाथाय हारिया खहा जानाय कुनु मोनसे एजेन्डा कुनु मोनसे खामानिखौ मावनो थाखाय दानि सरकारा रेडि नङा दा नंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो एबसुखौ फिन साबायखर बावदों आरो मिजिंथिदों जे दिनै जिखिनि माहारि आफादफोर जोङो गासैबो ज' जाफैदों बयबो खौसे जानानै आवगायलांनो हागोन आरो जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय थुनलाइ आफाद जा फरायसा आफाद जा बर'नि जिखिनि माहारि आफादफोर जाय जि एजेन्डाखौनो लाया मानो हारिनि थाखाय मोनफ्रोमबो एजेन्डाखौ जोङो मदद होनो थाखाय थियारि आङो जोबथारनायाव फिन खेबसेबाव नोंथांमोन बयनोबो साबायखर बावबाय आरो नैबे जि पिस एकर्ड बे एकर्डखौ सारा भारतनि मानसिफ्रानो पिस एकर्ड होननानै मिथिदों दायो दिनै क'क्राझाराव थांनाय मैयानो फैदों केलकातानि मुम्बाइनि दिल्लीनि प्राय 30सो सिनियर आरो जुनियर जार्नालिस्टफ्रा फैनानै क'क्राझाराव दंफैयो बिथांमोना गोबां निउज पेपारफ्राव नेशनेल मिडियाफ्राव नुनानै बिथांमोना कालेक्टिभलि बिथांमोना फैदों जे बोरैहाय पिस खालामनो हायो माबायदि पिसआ फैनो हायो मानोना दिनैसिमबो बड'लेण्ड होनना बुंबा गिग्रा मानसि दङ बावैसो बलिउडनिफ्राय मोनसे पेट्रियटिक सं बिथांमोना बेयाव शुटिं खालामनो नागिरदोंमोन आंखौ सोंहरदों जे बेवहाय बे मेथाइखौ शुटिं खालामोब्ला मायबाफोर कनसेसन होगोन नामा होननानै सरकारा जे बिथ' काउन्सिल सरकारसो बिथांमोननो जेबो जों मदद खालामनो हाया नाथाय बाखि जिखिनि प्रब्लेम बेखौ जों नायनानै होगोन होनदोंमोन
नाथाय बिथांमोननि गेजेरावनो मोननै खोथा जाबाय, सोरबा फैनो सानो सोरबा गियो, सोरबा फैनो सानो सोरबा गियो। दा दिनैबो गोबां मानसिफ्रा बड'लेण्डआव फैनो गियो। बड'लेण्डआव जोङो साननो हानाय जे सोरबा फैदा फै जों संसार जागोन, थिगानो दङ, हारि हिसाबै जों आवगायलांनांगोन, बेवहाय खुनु कमप्रमाइज गैया। नाथाय दिनै जोंनो मुलुगनि मानसिफ्राव नलेजआ जिहेतु ग्लबेल, सासे टुरिस्ट फैनाय लोगो लोगोनो बेयो मानसिया हारसिं फैनाय नङा, बेजों ट्रेडिशन, कालचार, कास्टम, बिनि नलेज, इक'नमिक गासैबो फैफाजोबो। आरो बिनि थाखाय जोङो थासारिखौ मोजां खालामनांगोन। जोंनि मानसिफोरखौबो गुबुन जायगायाव जायगा होनांगोन। जोंनि मानसिफ्रा साख्रि मावनो थांगोन, फरायनो थांगोन, बेफार फालांगि खालामनो थांगोन, रिसार्च खालामनो थांगोन, जेला मिथिगोन जे बड'लेण्डआ जोबोद शान्तिनि जायगा, मोजांनि जायगा, मुलुगनि मानसिफ्राबो जोंखौ बरायगोन। दा बे बिथिंफोरखौ बयबो नोजोर होगोन। बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।